आर'नाइ 5G इउट्युब चेनेल नायगिरि लोगो नोंथांमोननिसिम दिनैनि गोदान भिडिअ'आव आरो फिन खेबसेबाव बरायफिनबाय। दिनैनि गोदान भिडिअ'आनो जाहैबाय सेल्फ हेल्प ग्रुपनि आइजोफोरनि थाखाय मोनसे बिग आपडेट लानानै फैदों। दिनैनि भिडिअ'आव बे आपडेटआनो जाहैबाय जाय बिथांमोना गावबा गावनि सेल्फ हेल्प ग्रुपआव मेम्बार एड खालामदोंमोन, गोदानै जुदि नोंथांमोना गावबा गावनि ग्रुपआव जुदि मेम्बार सोदोंमोन, सोरबा सेक्रेटारि प्रेसिडेन्ट आरो गोदान मेम्बार नोंथाङा एड बानायदोंमोन, सोलाय सोल' बानायदोंमोन। दा बे नोंथांनि मेम्बारनि डिटेल्सआ बे सेल्फ हेल्प ग्रुपनि नोंथांनि गामि वाइज, PCDC वाइज, ब्लक वाइजआव एड जाबाय। नोंथाङा बे एड जानाय नामा, नोंथांनि नामा सिखारदोंना सिखाराखै, नोंथाङा बेखौ बोरै गावबा गावनि मबाइल फनावनो चेक बानायनो जोङो दिनैनि नैबे भिडिअनि गेजेराव नायगोन। मानो होनोब्ला नोंथांनि डाटाया अनलाइन नैबे पेजआव एड जानाया गोनांथार। मानो होनोब्ला नोंथांनि जुदि बे डाटाया सिखारा अब्ला नोंथाङा गोबां सेल्फ हेल्प ग्रुपनि स्किमफोराव जुदि नोंथाङा एप्लाइ बानायदों अब्ला नोंथाङा बे स्किमफोराव रां मोननाय नङा। जेरै महिला उद्यमिता अभियान स्किम, नोंथांमोना मिथिखागौ आसाम गभर्नमेन्टनि बिग स्किम। नोंथांमोना थाबैनो बेनि रांखौ मोनसिगोन। जाय बिथांमोना गोदानै मेम्बार एड खालामदों, दानिया नोंथाङा बे गावबा गावनि डाटाखौ नोंथाङा नैबे सेल्फ हेल्प ग्रुपनि डाटायाव नोंथांनि नामा सिखारदोंना सिखाराखै बेखौ चेक खालामनो थाखाय जोङो दानिया A to Z प्रसेसखौ नायदिनि। नोंथाङा भिडिअखौ जोबजासे नायलांबाय थाबानो जाबाय आरो बेफोरबायदिनो गोदान गोदान आपडेट, डिटेल, गभर्नमेन्ट स्किम, डिजिटेल खौरां मिथिबाय थानो थाखाय नोंथाङा चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। गिबियावनो नोंथाङा बेखौ नायनो थाखाय गुगोलाव सार्च खालामनांगोन। नोंथाङा SHG, नोंथाङा बेखौ सार्च खालामबानो जाबाय। लिंकखौ आङो भिडिअनि डिसक्रिपसनाव होना दोनदों। नोंथाङा डाइरेक्ट लिंकआव थुनानै गावबा गावनि एड जानाय डिटेल्सखौ चेक खालामनानै लानो हागोन। दानिया नोंथाङा नैबेयाव मोनसे अपसन नुनो मोनदों, SHG केटेगरि वाइज। बेयाव नोंथाङा क्लिक खालामनानै होनांगोन। लिंकखौ नोंथाङा भिडिअनि गाहायाव थुबानो जागोन। डाइरेक्ट पेजआव नोंथाङा थांनानै गावबा गावनि मबाइलावनो चेक खालामनानै लाबानो जाबाय। नोंथाङा जुदि गोदानै मेम्बार एड खालामदों, सेक्रेटारि प्रेसिडेन्ट सोलायदों, नोंथाङा बेयाव गासैबो डिटेल्सखौ नुनो मोनगोन गावबा गावनि मबाइल फनावनो। दानिया बेयाव नोंथाङा गावबा गावनि स्टेटखौ नोंथाङा बेयाव सिलेक्ट खालामनांगोन। आं हमना ला नैबे आसामखौ आङो क्लिक बानायनोसै। बेबायदि नोंथाङा आसामाव क्लिक खालामबानो जाबाय। दानिया बेयाव नोंथाङा बेबायदि मोनसे पेज गेवबावगोन। नैबेयाव आसामनि अल डिस्ट्रिक्टआ थागोन। डिस्ट्रिक्टआव बेबायदि क्लिक खालामनांगोन नोंथाङा। नैबेयाव आङो मोनसे डिस्ट्रिक्टआव क्लिक खालामनि। नैबे क'क्राझार डिस्ट्रिक्टनिखौ आङो चेक खालामनानै नायनि। नैबे क'क्राझार, नोंथाङा डिस्ट्रिक्टखौ नैबे गाहायाव जुदि नुनो मोना अब्ला नोंथाङा नैबेयाव अपसन होना दोनदों 1 2 3 4। बेयाव नोंथाङा क्लिक खालामनानै नोंथाङा नागिरनो हागोन। बेयाव आसामनि प्रत्येक डिस्ट्रिक्टनि बेयाव लिस्टआनो दं। नोंथाङा नैबेयाव नुनो मोनदों। दानिया नैबे क'क्राझाराव आङो क्लिक खालामनानै होबाय। बेबायदि क'क्राझाराव क्लिक खालामना होनाय लोगो लोगोनो दानिया बे क'क्राझार नैबेयाव गावबा गावनि ब्लकआव नोंथाङा क्लिक खालामनो नांगोन। बियो डिस्ट्रिक्टनि ब्लक, नोंथाङा गावबा गावनि डिस्ट्रिक्टनि ब्लकआव बेयाव क्लिक खालामनो नांगोन। आं हमना ला बे नैबे दतमा ब्लकआव आङो क्लिक खालामना होनि। बेबायदि नोंथाङा गावबा गावनि ब्लकआव क्लिक खालामबानो जाबाय। दानिया बेयाव ब्लकआव क्लिक खालामनाय लोगो लोगोनो नैबे ग्राम पन्सायत, बेखौ जोंनि VCDC नैबे BTCआव बेखौ VCDC बुङो। नैबे ग्राम पन्सायतखौ जोंनियाव ग्राम पन्सायत गैया, जोंनियाव VCDC दङ। नोंथाङा बे VCDCआव गावबा गावनि एक्जेक्ट VCDCआव नोंथाङा क्लिक खालामबानो जाबाय। आं नैबेयाव मोनसे VCDCआव क्लिक खालामना होनि। बेबायदि क्लिक बानायबाय। VCDCआव क्लिक खालामनानै नैबे VCDCनि भिलेज बेखौ भिलेजाव गावबा गावनि भिलेजाव क्लिक खालामनांगोन। आं बेयाव मोनसे भिलेजाव क्लिक खालामनानै होबाय। भिलेजाव क्लिक खालामनाय लोगो लोगोनो दानिया बेयाव भिलेजाव खैखान सेल्फ हेल्प ग्रुपनि नाम दं मोनसे भिलेजाव, बेयाव नोंथांनि ग्रुपनि नामा नैबेयाव फैगोन। बेयाव गावबा गावनि ग्रुपआव नोंथाङा नैबेयाव नोंथाङा जुदि निउ मेम्बार एड खालामदों अब्ला नोंथाङा बेयाव लिस्टखौ नायनो थाखाय गावबा गावनि ग्रुपनि नामाव बेबायदि क्लिक खालामबानो जाबाय। बेयाव आङो मोनसे ग्रुपआव क्लिक खालामनानै होबाय। बेयाव दानिया ग्रुपनि नोंथाङा डिटेल्सखौ नुनो मोनगोन। नैबेयाव ग्रुपनि डिटेल्सखौ नोंथाङा नुनो मोनदों। बेयाव नोंथाङा गावबा गावनि ग्रुपनि डिटेल्सखौ नायना लानो हागोन आरो नोंथाङा नैबेयाव नुनो मोनदों नोंथांनि मेम्बारनि डिटेल्स। नैबे मेम्बार नोंथांनि नामा बेयाव थागोन आरो नोंथांनि बेयाव फादार बा नोंथांनि हासबेन्डनि नामा नैबेयाव थागोन आरो नैबेयाव नोंथांनि डिजिगनेसनाव नोंथांनि सेक्रेटारि, प्रेसिडेन्ट बेफोरबायदि आरो जाय बिथांमोना गोदानै मेम्बार सोदों नैबेयाव नोंथांनि मेम्बारनि नोंथाङा बेयाव नामखौ नायना लाबानो जाबाय। नैबेयाव नामा थागोन
नोंथाङा बेबायदि नायना लाबानो जाबाय नोंथांनि SC ST डिसेबिलिटि रिलिजियन जेन्डार आरो बेंक एकाउन्ट बेबायदि एभेलेबल बेबायदि खिथिनांगोन बेबायदि नोंथाङा बेबायदि चेक खालामबानो जाबाय गावबा गावनि नोंथाङा सेल्फ हेल्प ग्रुपआव जुदि डाटा एड खालामदोंबाथाय नोंथाङा बेबायदि चेक खालामबानो जाबाय आरो मोनसे ग्रुपआव 10 जन मेम्बार थानाया बेयो कम्पालसरि सेल्फ हेल्प ग्रुप मोनसे जानोबाथाय 10 जन बेयाव मेम्बारा थानाया गोनांथि नोंथाङा बेबायदिनो गावबा गावनि जुदि नोंथाङा सेक्रेटारि प्रेसिडेन्ट बा मेम्बार एड खालामदोंमोन बेबायदि प्रसेसआव नोंथाङा चेक खालामनानै लाबानो जाबाय मानो होनोब्ला इम्पर्टेन्ट महिला उद्यमिता अभियान स्किमनि राङा थाबैनो नोंथांमोननि बेंक एकाउन्टआव हाबसिगोन नोंथांमोना बेबायदि चेक खालामनानै लाबानो जाबाय दानिया जोङो मोनसे आपडेट जोङो नायबावगोन जुदि नोंथाङा बेयाव नोंथांनि बेंक एकाउन्टखौ नैबेयाव एड खालामदोंमोन नैबेयाव एभेलेबल नोंथाङा नुनो मोनदों नोंथांनि बेंक एकाउन्टआ बेयाव एभेलेबल बेबायदि खिथिनांगोन नोंथाङा जुदि बेंक एकाउन्टखौ जुदि एड बानायाखै अब्ला नोंथाङा थाबैनो एड बानायबानो जाबाय दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियावनो फोजोबबाय नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक खालामबानो जाबाय चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय एसेनोसै दिनैनि भिडिअआ